खुलुमबाय आंनि मुङा बासन्ति नार्जारि आंनि गामिया दिनेशपुर पश्चिम दिनेशपुर ओमफ्राय आंना फिसाजोआ न'आव फैनानै फैदोंमोन ओमफ्राय दा न'आव सफैयाखै ओमफ्राय दा मैयानि 9:30 न'आव फैदोंमोननो न'सिमबो सफैयाखै आरो हजोंबो सहैयाखैनो आरो आङो गावनि जाथि बंसनावबो सबनावबो गोजानाव हक खाथियाव हक आं फन खालामबाय आरो आं नागिरबायबो खोनानानै फैदों होननायखाय खोनानानै सफैयैनि थाखाय दा नागिरनानै मानसिखौ मोनाखै गावसोरबा मा जादों मा मादों न'निफ्राय ओंखारबोदोंमोन लायो ओमफ्राय दा न'आवबो सफैयाखै मायाखै दा बेजों आंनि फिसाजोजों ओमफ्राय आंनि फिसौला सानै बिमा फिसा सानै दा बे गोमानानै दङ दा बहाय दङ बेखौ जों मिन्थिया ओमफ्राय बिनि गामिया जाबाय 9 नम्बर धरमपुर थाना मेरापानि बेनिफ्राय जिल्ला गलाघाट थाना मेरापानि सिगां समाव बेबायदि जादोंमोन नामा? जायाखै बिदि जाफेराखै जे न'आव फैनो होनबाथाय न'आवनो डाइरेक्ट फैखायो बियो ओमफ्राय दाख्लै दावराव दावसि जानानैसो माने फैदोंमोन न'आव फैनो होननानै ओमफ्राय दा न'आवबो सफैयाखै नालाय बेनिफ्राय दा हजोंबो सहैयाखैनो फनजों फन जागासिनो बयबो ओमफ्राय नागिरलायगासिनो बिबथैफोराबो गासिबो न'नि जाथि बंस'फोराबो दा नै बेयावबो जय फुख्रिनि बेयाव फैदों खोनानाय लगालग दा मानसिखौनो जोंबो दा जे गोजान नागिर फैबाय मोनाखै दा माने बेखौ अबा मोनबाथाय माने हमनानै दोन माने खिन्थाहर बेनिफ्राय माने नामा जाबाय प्रतिमा नार्जारि आरो खुदियानि नामा जाबाय करन नार्जारि आरो फिसाइनि नामा जाबाय गनेश नार्जारि ओमफ्राय बिहाव बिखुनजोआबो न'आव गैया आरो फिसायाबो न'आव गैया बे फिसायाबो हजों थानानै रायहरबाय थादोंनो दा बिनि थाखायनो न'आव फैदोंमोन दा न'आवबो सफैयाखै दा अबा लोगो मोनदोंबा अबा सोरबा नुबाय बायदोंबा खिन्थाहर आं फन नाम्बार हरगोन बेयाव कल खालामनानै खिन्थाहरनो हागोन नोंसोरो जेरावखि थाया माने एकदम जोंनो माने मानसिखौ नांथारगौ लोगोसे जोंहा बिमायं फिसाजों गथ'बो दंफायो जोंहा फिसौलायाबो दंफायो थारमाने जेरैखि जाया जोंहा फिसाजोखौ मोनथारनांगौ आरो बिमायं फिसाखौ ओमफ्राय फिसौलाखौ जेरावखि थाङा जेरावखि थाया माने जोंनो नांथारगौ आरो नांगौ माने जोङो हरावबो उन्दुनोबो ओंखाराखै हरसे भाबि